दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जथुमाव थांखि लानाय बायदि बर' माहारियाव बर' बिमाफोरनि जि बिहोमा बेखौ फिन बोखांफिननो थाखाय आरो दुलाराय बर' माहारिनि गेजेराव बर' आइजोफोरखौ फोजाखांनो थाखाय जि मोनसे बर' बिमा गौथुम दाफुंनायनि जि थांखि लादोंमोन बेखौ दिनै मिरु गांखंआ दिनै मोनबा जिल्लायाव अलरेडि दाबाय आरो दाखांनायनि उनाव दिनै सनितपुर जिल्लायावबो दिनै नैबे जिल्लानि सिङाव थानाय बालिपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'लियाव दिनै सनितपुर जिल्ला बर' बिमा गौथुम बे आफादखौ दिनै आबुङै दाफुंनाय जाबाय आरो बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मानगोनां बोसोनगिरि खुंग्रा सरगियारि सारा दिनै बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लादों आरो बेयाव गाहाय आलासि महरै जोंहा मिरु बर' बिमा गौथुमनि लीला बायदेवआ बेयाव बाहागो लादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो बुंथिगिरि बिबारि बर' बिथाङा बाहागो लादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सासे नेहाथारि बिरदाव बर' आरो सुबुं फोनांजाब नेहाथारि राजेश बसुमतारी बिथांमोना बाहागो लानायनि गेजेरजों दिनैनि सनितपुर जिल्ला बर' बिमा गौथुमखौ आबुङै दाफुंनाय जाबाय। जों आसा खालामगोन बर' माहारिनि गेजेराव गोबां जेंनाया निस्सय दङ आरो बेखौ गासैबो दुलाराय बर' फरायसा आफाद बा बर' थुनलाइ आफाद बा बर'नि माहारि आफादफोराल' बोस्रांजोबनो हागोन बे नङा। माखासे आन्दोआरि आरो माखासे बाथ्रा थाबावो जायफोरखौ आइजोफोरा सुस्रांनो थाखाय खाबु मोनोब्ला हयथ' हायो। दा बेखौ नोजोर लानानै जि दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बेखौ जोङो बरायदों आरो जोंनि सनितपुर जिल्लायावबो आइजोफोरनि जि जेंना आरो जि हिन्जावसाफोरनि जेंना बा आइजोफोरनि जि जेंना बै जेंनाफोरा जोंनि नैबे सनितपुर जिल्ला गौथुमनि गेजेरजों बेयो आबुङै सुस्रांजागोन आरो फैगौ समाव सनितपुर जिल्लायाव आइजोफोरनि बेबायदि गिदिरथार जेंना बेबायदि जानाय नङा होननानै जोङो मिजिंथिदों।